নরক যতন সাইমন 75 বছর চিনি বড় রংনি যে ডিমান্ড দंमोन চিনি বড় রক যে উপলক্ষ খাই दंमोन চিনি মোদিজিनि নেতৃত্ব চিনি ও জায়গানি প্রদ্যুৎজি সানি বওয়াগ্রা চিনি মহারাজ বীরভাই ত্রিপাক্ষিক চুক্তি ভারত সরকার এবং ত্রিপুরা সরকার তাই তিনি প্রদ্যুৎজি সংবাই एग्रीमेंट अंगै दिनै जों फिरका बसखांबा चिनि बर' रंनि जे जों उपलक्ष खालाय दंमोन राजनैतिक पावार हानि पावार जोंनि कालचार जों जतन फिरगै मानायदेसो सर ओ एकॉर्ड नि बिसिंग 30% बगे बुसक काम करे थे माना सर मोदी जी है तो मुमकिन है मोदी जी है तो 100% गारंटी है मोदी माने नरक नुनाय मोदी चिनि बागै चिनि बुकुं बर' रं बागै चिनि त्रिपुरा रंनि बागै अनेक किसु सोंमानाय चिनि बर' रक जों जाबुक मासाया मानैयां दंमोन चिनि अधिकार मायां दंमोन मोदीजीनि नेतृत्व 2024 हायनो हाय तृतीय बानायाव मोदीजी फाइ दङ मनि बिसिंथि खायै मोदीजी 70-75 बोसोर चिनि बर' रक जि बन्जित दंमोन मोदीजीनि नेतृत्व चिनि बर' रक ताबुक जों सासांगै जों माननाय ओ बाहाय हिस्ट्रिकल देव नों मानजगे माने सागनो बम हाय मातका सर बेलाय दंथका आं कोनो दिन कल्पना खायमिया हायफुनो मोदीजी दं हाय जतन सम्भव सर मोदीजी दङ माने 100% ग्यारेन्टी दं माने चिनि बर' रक ताबुक जों सासाने लामायाव थांनाय जों थानजागा काम खायनाय जोंनि प्रद्युৎजी संबाय जोंनि मथानि नेतृत्व जरा अनिमेश जी संबाय जों एकसंगे काम खायनाय चिनि त्रिपुरा सरनो आगो गइलांनाय सर एकलगे सामखने मिनिं ता बसं सालो एलासनानि बखर सर बसखां सालो बरक बाय थानजागाय सामुं थांनाय बरक बाय याक रमि सामुं थांनाय जोंनि त्रिपुरा सरनो बाय जों सामुं थांनाय बेलाय हामबाय सर हाते कतर थाना आं किचा आनि सरि चाय आं दहा नरक साइमनो आं थानानि दिनबा आं आइएलएस 1 घन्टा बर्ति माने परे आनि सरि चा बेलाय चाय आं दहा आनि निजिनि प्रब्लेम नरक जतन साइमनो फाइने बागैनो आं ता किचा डक्टर मा थांग्रानाय मनि परे आनि सरि बेलाय दहा सरकारला सुमु कासांनाय थानाय 2018 बिसिगो ओ आईपीएफ किते बीजेपी अब हाइकेनो सामु खाले माने कथाला सामु खाने माने ताबुक बतिपुरा मथबा कथाला सामु खाने अब हाइराव दङ लुकुरनो काति ताबुक तो एकॉर्ड साइनिंग खा नरक जतन साइमनो भारत सरकार ते त्रिपुरा सरकार जों एकॉर्ड साइन खेलेगा हिस्ट्री व मते हाय कोनो दिन उनियाखौ ताबुक मोदीजी नेतृत्व चिनि बर' रक कायसा जों साने लामा जों माननाय